गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर अनलाइन अज' दैखांग्राफोरनि सुफुंथाय पर्टेल आरो बेसेन नाङै जानबुं नम्बर 014421330 बेखेवबाय। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार समस्यायाव नोंथांनि जानानै गोबां रोजा रोजा मानसिफोरा दिनै फैनाय नुनो मोनदों मा फोरमायगोन? दिनै जे जालायाव जे मोनसे रोजा रोजा मानसिफोरनि सुबुं गोमा जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैदों बे फोरमान खालामो जे बिजेपिनि दैदेननायाव जे मित्रजोट बेनि सरकार दानो थांगासिनो दं दिसपुराव आरो सापागुरि समस्तिनिफ्राय मित्रजोटनि केन्डिडेट हिसाबै आङो बिराद बुरजा भट मोननानै देरहालांनो थांगासिनो दङ। बाहाय बिरोधी दलफ्रा जेबो माने अबस्था गैयै थासारि गैयै बादि अबस्था जादों। दा जों मित्रजोट हिसाबै गेलेदों जों जयै गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दङ। बिटिसि ओनसोलनिफ्राय इउपिपिएलआ बांसिन सिट लानानै देरहालांगोन। बिपिएफआ देरहानाय नङा मोनसेबो आरो जों गभर्नमेन्टआव मोनसे बाहागो लानानै आसामाव सरकार सालायगोन आरो बिटिसिआवबो गोख्रै मोनसे जौगानाय लाबोगोन। बे समस्तिनिफ्राय जुदि देरहासार जायोबा ओनसोलाव थायाबा गोबां उसुबिदा जागोन दा रायजोफ्रा मोनसे सोंलु दैखांनो बे मोनसे बिराद गोरलै सोंलु बेफोरो जागायजेननायाव सिखारनाय सोंलुसो बेला गैलिया बेफोरो लासै लासै मानसिफ्रा अयभास जालांगोन। सासे एमएलएआ आरो सासे मानसिया एमएलए जानानै जुदि मन्थ्रि जानायनि जुदि मोनसे खाबु मोनोबा बे समस्तिनि थाखाय बेसेबां मोनसे देरगाथाव बाथ्रा बेफोर सोंलुफ्रा खुनु दिन थानाय नङा आरो बेखौ सोरबा बिपिएफनि मानसिफ्रा बुंलाबायदों। आङो मुसलपुरावनो अफिस मोनसे गायसनगोन कख्लाबारियाव गायसनगोन आङो बेवहाय आंखौ जाहाथे लोगो हमनो हायो आरो बेवहाय जोंहा नै सानै बिराद गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दङ। राकेश ब्रह्म बिथाङा इएमबि मुसलपुर समस्तिनि आरो गणचन्द्र दास जोंथ' जा ज'यैसो नांदों बिथांमोननि दैदेननायावनो बिथांमोना आंखौ बेंनानै दा लाबोगासिनो दङ देरहासार खालामनो नागिरदों। दा बिथांमोन थासान्दियाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबा उसुबिदा जागोन होननानै आं साना। नोंथाङा जुदि देरहाखांनायनि उनाव बे ओनसोलनि गिबि हिसाबै मा खामानिखौ मावगोन होनना फोरमायगोन? गिबि माने गासिबो जेंनायानो गिबि बेवहाय लामाफ्रा मोजां नङा हस्पिटालफोरनि अबस्थाया मोजां नङा दै खुरखानायनि बिराद गिदिर जेंना दं बेवहाय। दा बेफोरखौ मावजोबनांगौ। दिनै हिमन्त बिश्व शर्माया बुंलांबाय गाबोनथ' गभर्नमेन्टआ फैगोन हिमन्त बिश्व शर्मा मोनैनो गभर्नमेन्ट फैगोन सर्बानन्द सन'वाल मोनैनो गभर्नमेन्ट फैगोन। आंबो बाहाय बाहागो लागोन। थ' गासै जेंनाखौ जों सुस्रांनांगौ हा पाट्टा होबाय आरो दिनै साख्रिफोरखौबो जोङो रेगुलाराइज खालामबाय आरो बिनि अनगायै मा नांगौ गासिबो जेंनायानो एक नाम्बार खुनु जेंनायानो दुइ नाम्बार गैया। खोथाया जाहैबाय मा सापागुरिखौ जोङो गाबोन जुदि आं देरहालांनानै आसाम गभर्नमेन्टआव बेबायदि गिदिर बिबान लानानै खामानि मावहैनो मोनोबा 5 बोसोरनि गेजेराव बे सापागुरि समस्तिखौ जोंखांहोनाया जोंनि बिबान। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर भेरगावआव उदालगुरि पलिटेकनिक फसंथान गायसननाय जाबाय। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।